लाइथांनाय 26 मे सालमारिव TTA डिसनि EM सुहेल देबरमानि साखौ एरें केसेकेरेंनि कक्तमा आवाय खलायमानो सेजावै ते आबनि छय कक्तम नायदुगै मानकुबैरनानि चासालो कल्याणपुर थानाव मामला खलाइखा कल्याणपुर ब्लक कमिटी YTF वर्किंग प्रेसिडेंट ग्रुप देबरमानि तुइदुल मुंबाय तिप्रा मोथानि YTF आदंराव आवंगे ब्लाइखन हामबाय जोंतिनि कल्याणपुर ब्लक कमिटी नि बिसिंतै जोंतिनि तिप्रा मोथा जाय जोंनि YTF प्राइटी डेवलप जोंतिनि मिलुइनाय जोंतिनि कल्याणपुर PSO जों कैसा मामला सामि जों खायगा ताम निंकाय जों जतन साइमनो बानर जतन साइमाना जे थानाय 26 तारिख मे 2022 नि सालो चिनि TDD से हापांग चिनि बरं बनang सार सुहेल देबरमा ताइ चिनि गिलामा चिनि EM स्ट्रंगनि जे परा कैसे ब्लेम खायनाय जे सेंदन पत्रिका ताइ कुबुइलामा ताइ सामप्ली देबरमा नि फेसबुक अकाउंट जे चिनि EM रगनो 10% 20% ताइ 15% खाय जे कन्टेक्ट दारंनि थानिबो जे रांसाव हिनि जे सिलचामनो जों सेलंगिनाय जों तिनि बंनि मुंगो जों तिनि कल्याणपुर PST अंडर जों जतो चिनि जे कल्याणपुर ब्लक कमिटी नि जतो चिन्तिप्रा मथरो जों कैसा बरनो जों सेलंगि जों कैसा मामला रिफैका